रायजोफोर दिनैहाय नै लाबोलायबाय आरोना भिडिअ बेखौ आं दायो खालामनोसै बेयाव 2 kg बे 1 kg दा ओमफ्राय बे मोननैजों 1 kg बिनि डिजाइनखौ बेखौ थिखोखांबा देखायगासिनो दं बेखौहाय दिन्थियाव लानांगौ होनदोंमोन 5 मिनिटल'सो भिडिअ जानाया बारा गोबाव टाइम नांला बे समाव 자, 잠깐만.再等我等我一下。来， 더 돼? 나 코스트 놓을 거야. 우리 과자를 왜 나? 이거는 소만 짜는 거예요. 배고파이. 비치 근처에. 씨. 자, 시작하네. कास्टमाइजमोन नालाय स्टिकार्सफोरखौ थुहोजोबबानो जाबाय आरो जास्ट बेवहाय फिसा फिसा एसे डिजाइन होनोसै ओमफ्राय स्टिकारखौ सिथाबजोबनानै जाय नामखौ होना लाग्रोनोसै ओमफ्राय बेजों लोगोसेनो नाम होखांबाथाय रेगखौ होजोबनोसै लोगोफोरनि बबेखौबा हाना लाजोबबाय बार्थडे बयनि फट'बो दङ ओमफ्राय मा मा होनांगौ बेखौ दायो होनोसै आरो लोगोफोर नाम होबाय ओमफ्राय नै बर्थडे बयनि फट'बो होबाय रोजोब ओमफ्राय दायो बे गाहाय ट्रेक्टर होनांगौनो ट्रेक्टर लाभार ट्रेक्टर होबाय नै आरो गोजौआवहाय बेलाय बेखौ मा होनांगौ गोजौ डिफेन्डार मोजां बावनो डिफेन्डार ओमफ्राय मा होगोन देग्लाय डिफेन्डार होनांगौ दैखौ बेखौ गोजौ होनोसै दा कार लाभार दानि गथ'फोर जाहैबाय अनेक देलांनायसै आरो वास वाव खिन्थु बे जाजाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे मोननै दंबावो मोननैखौहाय ओरैहाय होनोसै ओमफ्राय नैबे टेकखौलाय मा होनो बेखौ गेजेराव मोनदां बे मोनसे हेपि बार्थडे दा बेखौ मोनसे ओरै मोनसे थुबाय जोब्बाय नै रायजोफोर दायो रेडि जाबाय नै थुला थुले थुसिजोब्बाय ओमफ्राय दा फाइनालखौ नायदो लोगोफोर टेन माबायदि नुखो खोथि फिदिंबावनोसै नामा खोथि फिदिंना होनोसै रं होननानै फाखोसे नायदो आरो